खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सेराब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि गासैबो आंगो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आं दिनै सावरायगोन रन्जन दैमारि सारनि सायावहाय सोर बुंदों रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैया आरो मोनसे नोट बिनि सिगां बुंग्रोगोन कि जों मानो गावजों गाव एसेबां एना एनि मानो गावजों गाव एसेबां मुगैलायनाय मा खारननि थाखाय जेबो नोंनाव दिन्थिनो थाखाय जेबोआनो गैया बै मानसिनि सायाव अब्ला जों मानो एसेबां एना एनि डोंट रुइन योर लाइफ डुइंग दिस नों नोंनि लाइफखौ बरबाद दा खालाम बेफोरबायदि खामानियाव बेफोरजों नोंथाङा ओंखाम मोनजानाय नङा मीन्स लाइफआव साक्सेस जानाय नङा मिथिबायना प्लिज रन्जन दैमारि सारखौ थाबैनो गहोनांगौनि थाखाय नारसिनगासिनो दङ आसाम सरकारखौ भारत सरकारखौ बिटिआरनि सरकारा एबा प्रमद बर' सारा बुंदों एबा लरेन्स इस्लारि सारमोनहाबो बुंदों बा बिथांमोना बुंदों आं मैयासो मोनसे बाथ्रा निउस नुदों कि दिपेन बर' सारा बुंदों जे सानफ्रामबो जों निउस मिडियायावथ' बेबायदि बाथ्रा बुंजाबाय थाया माखासे प्राइभेटबो थायो नङा होमबा सो बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना बे बाथ्राखौ खायसे बुजिया जों माखासे बाथ्राखौ ओरैबायदि आं सिगांनो बुंदों माखासे माने निउसाव बा खौरां एक्सप्लेन खालामनायाव आरोना जे जों माबा मोनसे आइडिया जों जोंनि लेन्डखौबो लानांगौ नोंनोथ' माखासे समाव नोंथांमोनानो मिथिखागौ बे बाथ्राफोरखौ जानला मानला माने नोंनो ओरैबायदि होथारगोन बिदि नंखाया जों माबा मोनसे आइडिया खालामनानैसो बैफोरखौ लानांगौ आरोना मिथिबायना दा जोंनो बड'लेण्ड स्टेट जायखौ होआखै बाट बिथांमोनहा मुजबुर जागासिनो होनो थाखाय दिनै बिनिखायनो बिथांमोनहा बिटिआर होनो गोनां जागासिनो दं आसाम सरकारखौ बुङाखै दे जों बिटिआर सरकारखौबो बुङाखै जोङो डाइरेक्टलि बुंदों भारत सरकार आखायाव दं बिथांमोननियाव जुदि गोसोब्ला बिथांमोनहा डाइरेक्टलि स्टेट बानायनो हायो बाट बिथांमोननियाव माखासे मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन दं जुदि बिथांमोना बे खामानिखौ मावोब्ला बिथांमोननि सरकारा आसामाव गोग्लैगोन नामा आसामाव सरकार जानाय नङा नामा नैबे बाथ्राखौ गिनानै बिथांमोनाबो माखासे साननो गोनां दं बेखौ आं सानो बाट मिस्टेकबो जानो हागौ बाट आंनि साननायखौसो आं बुंदो दे बेयावहाय रन्जन दैमारि सार लं लिभ रन्जन दैमारि सारा थाबैनो जेलनिफ्राय गनांगौ 15 आगस्तनि सिगां रन्जन दैमारि सारा गनांगौ बयबो रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामनानै बुंदों बेनिखायनो आंबो फंनैसो दाख्लै बयबो बुंदों आरो दिनैबो बुंबावगोन आं मानो गावजों गाव बखिलायनानै पलिटिक्सनि इस्यु लाबोदों सान माब्रैहाय बोरैहाय रन्जन दैमारि सारखौ जों बरननो हागोन दिहुननो हागोन जेलनिफ्राय बरननो हागोन रिलिज खालामहोनो हागोन आइडिया सान बखिबाय थानो नाङा बखिनायखौ गारनानै बे बखिनाय समखौ जों दोननानै जों माब्रैहाय बरननो हायो बेखौल' गावजों गाव दुसिलायनाङा बर'जों बर' मानो एसेबां दुसिलायबाय थादों इलेक्शननि समा जोब्बाय दायो समाजखौ नायनायनि सम दायो जोंनि जायफोर बिर जोहोलावफोर बड' आर्मि बिथांमोना जि जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों बैसोरखौ जों बोरैहाय बरननो हागोन सरकारजों जोङो लकेल सरकारजों जों एबा बिटिआर सरकारजों जों ज' जानानै बे खामानिखौ जों मावनांगौ बे नङा जे नोंथांमोना बखिनो आं बेखौ सानो पार्टिकुलारलि आं पार्सनेलि माने सानो आरोना बेवहाय नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला खिन्थु आं सानो जुदि खौसेथि जानानै जुदि खामानि मावोब्ला जागोन आं बेखौ सानो आरोना दिनैथ' सोरबा मानसि बायदि बड'लेण्ड जाया मा जायाथ' होनफेराखै दिनैनि बे दानि गोदान सरकाराबो बुंफेराखै जे रन्जन दैमारि सारा गवा रन्जन दैमारि सारखौ गहोनो नागिरगासिनो दं नाजागासिनो दङ बर'नो थाखाय नाजागासिनो दङ आरो बे बाथ्राखौ सानफ्रामबो बुंबाय थानांगौनि गोनांथि गैया पलिटिक्स गेलेनो नाङा आं बेखौ सानो आरो बेवहायनो गुलाय गुजाय जायो रायजो राजाफ्रा बेवहायनो गुलाय गुजाय जायो सारमोना मालाय गोजौआवहाय बुंगासिनो दङ नोंथांमोना जे फन रायलायनायखौथ' खोन्थाबाय थानांगौ बेथ' नङाना अके निउस रिपर्टारफ्रा जुदि सोंबाय थायोब्ला अके मानिगोन आङो सारमोना रिप्लाइखौथ' होखानांखागोन जुदि जायफोर निउस रिपर्टार लकेलफोरनि जुदि सारमोनजों जुदि लोगो मोनदोंब्ला बिथांमोना सोंबाय था जुदि सोंजानो लुबैदों बिनि सायाव निउस मोनजानो लुबैदोंब्ला अब्लानो बिनि फिननायखौ मोनगोन जाय जार्नालिस्ट जाय रिपर्टार बिथांमोना सोंबानो बिनि फिननाया बिनिफ्राय मोनगोन जाय मानसिनिफ्राय नोंथांमोना मोनथिनो लुबैदों जाय मानसिफोरा बिथांमोना मोनथिनो लुबैदों मिथिबायना सोंबाय
मोनथिबाय थागोन नोंथांमोना लिडारफोरखौ दुसि नाङा जाय मानसिफ्रा सोंगोन बिथांमोनखौ बुंबा बुं जेनेबा सों ओरैबायदि मिथिबायना आं बेखौ सानो आरोना बिथांमोना जुदि सोंजायोब्ला फिननायखौथ' होखानांखागोन बे मोनसे बाथ्रा आंबो सानो आरोना दा रन्जन दैमारि सारा एसेबां समसिम बेसेबां बोसोर हारिनि थाखाय सम होबाय दिनै बिथाङा बैसोगोरा जानाय समाव रिटायार जानाय समाव न'आव जिरायनानै गावनि न'खरनि फेमिलिजों थानानै आलो गोजोन खुसि थानांगौसोमोन दिनै बिथाङा जेलनि ओंखाम जानो गोनां जादों दुखु नांदों बिखायाव दा दुखु नांनाय बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव अराय सम फोरमायबाय थानांगौ बेथ' नङा बेसेबां बाथ्रा बुंखो आं सिगांनि भिडिअआवहाय नोंथांमोना मानो नायजोबाखै रन्जन दैमारि सारा ओरैबायदि गेदेर सुबुं जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि मोनसे आइडल जोंनि हारिनि थाखाय जाय मानसिया गावनि जिउनि जेबो सुखिखौ बा सुख एबा सुख माने दुखुखौ बा सुखुखौ बेफोर जेबो सानालासिनो सुखुखौ लुबैयालासिनो हारिनि सुखुखौ लुबैनानै हारिनि मोजांनि खामानि मावनानै हारिनि मोजांनि थाखाय खामानि साननानै बिथाङा जे एनडिएफबि क्रिएट खालामबाय आरो लोगोसे दिनै बिथांनि दारैनो दिनै बिटिआर रेकर्डखौबो मोननो हाबाय दा बेवहाय आङो बिथांनि दारैल' होनना बुङा गासैनिबो दारैनो मानो होनोब्ला दा बिथांनि दारैल' होनना बुङोब्ला गुबुन फारसेथिं गुबुन आफादफ्रा दुखु मोनगोन आरो मानो होनोबा आं गुबुन पार्टिनिखौल' बुङोब्ला बा आफादखौल' बुङोब्ला अब्ला बिथांमोननिखौल' बुङोब्ला गुबुननिया दुखु मोनगोन बेनिखायनो गासैबो जयैनो खामानि मावनानैसो मोननाय बे बिटिआर रेकर्डआ बयबो नाजादों नाजानायनि गेजेरजों फिथाइ मोनदों आरो जों आसा खालामो थाबैनो सनितपुर आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टआ हाबगोन आं बेखौल' बुंगोन नोंथांमोननिसिम खुलुमनानै रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौ लानानै पलिटिक्स गेलेनाङा प्लिज एसेबां मान गोनां एसेबां गेदेर सुबुंनि नामखौ लानानै अन्नानै नोंथांमोना पलिटिक्स गेलेनाङा प्लिज जाय मानसिया जोंनि हारिनि थाखाय एसेबां गेदेर सिमां नुनानै गावनि लाइफखौ जेलाव दा दोननो गोनां जादों बैबायदि मानसिनि थाखाय नोंथांमोना खौसेथि जानानै मोजां लामा माबोरै बर'नो हागोन बेखौ साननो नागारै नोंथांमोना पलिटिक्स गेलेनो नाङा नोंथांमोना पलिटिक्सनि राव कमेन्ट खालामनो नाङा we demand for that Ranjan Dimari sir should be released before 15 August otherwise गासिबो रायजो राजाफ्रा धरना होदो इउनिटि जादो सापर्ट खालामदो सरकारा जुदि बे बाथ्राखौ मानियोब्ला अब्ला रन्जन दैमारि सारा निश्चय जेलनिफ्राय उदां जागोन आं बेखौ सानो आं बेखौ मिजिंथियो खुलुमबाय